खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं किलिखां ब्रह्मआ दिनैनि गिबि सिरियाव सानसेनि रादाबफ्रानो जाबाय फारियै सान्थिपुराव काबादि आरो जोलुर गेलेगिरिनि थाखाय कच दैथायहरदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ क'क्राझार रुपनाथ ब्रह्म देहा फाहामसालिखौ गुबुन जायगायाव लांनायनि बेरेखा हानजा सुरनाय हाबाफारि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बुंदों सरकारा फरायसालिमा गायसनगोन ना सिफायगोन सरकारे स्कुल कलेज बनाबो ना स्कुल कलेज भाঙাবো আজিলৈকে বিটিসি 400 কোনৰ বেছি স্কুল ভাঙাই দিছে मिरु नेमसुनि आफादगिरि बदरुल इस्लामा क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामनि नामाफारा गामियाव हाजों सोमोन्दो थानाय दाङाबाजिनि सायाव फिनजाथाय होदों आरो बिथाङा बेनि आन्दोआव इएम अरुप कुमार देखौ सोंखारिदों इएम रन्जित बसुमतारिया बुंदों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकाराव जों सलार पावार इलेक्ट्रिसिटी फेन्स होनो हाबाय बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ डास्टबिनजों रुजुदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ स्पेशली क'क्राझार এটা ডাস্টবিনৰ দৰে চুৰুপৰ এটা ৰূপ লৈছে ডাস্টবিন মানে আপোনালোকে গম পায় যে বিপিএফ বুলি সেই क'क्राझार সমষ্টিৰ নাই दिनै सानसेनि रादाबफ्रा एसेनोसै गोजोन्थों नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्टेड लटारि खेला 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन जेरै टाटा अल्ट्राबास महिन्द्र स्कर्पिय फ्रन्स सिगमा ग्रेन्ड विटारा वागनार एल्ट' केटेन टाटा हेरियार टाटा फान्स बेलिन' सिगमा मारुति स्विफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन